Hi guys, जों न'आव थांनो नायदो गामियाव थांनो नायदो जोङो थाइजौ जानो सान्दुं दुंसिगोन लोगोफोर नैया सान्दुं दुंबाय अखाया गाबाय दा जों न'आव थांगासिनो होमबा न'आवहा सहैब्ला देखायसिगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं बा नायलांगोन बरमानिफ्राय न'आव थांगासिनो लोगोफोर बेटारि गारियाव गाखोबाय अखा हादों नालाय फिस्ला जादों लामाफ्रा इनाखाय स्कुटि लाबोआसै मानो इदि हमदों नोङो इखिनाय मानो जवाखै मानो हमदो इदि गुलिबा मा जानो ज' आयौहा मानो मोजां हमना ला गुलिगोन मोजां नांदो इदि गसंना हा हाय लोगोफोर न'आव मोनफैबाय दानिया ड्रेसखौ चेन्ज खालामना लानोसै ओमफ्राय थाइजौ हाननो थांसै आरो दानिया दा थाइजौ हाननो थांसै लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनोबा नायलांबाय थादों होनबा जों थाइजौ जानोसै खाजि थाइजौ गोमोन गोमोन गोजा नुनायाव गोथां बायसा नुयो जाहान थाइजौखौ गोमोनखौ ना नुनायाव गोथां बायसा नुदों ना गावख्लालायदो इनो हेर जादों ओमफ्राय आरो नांबावगोन ना मानसि दङ ना हेर जादों नै लोगोफोर बाल्थिंसो हानखाबाय दा दैखौ जानोसै आरो जों दोङो जानावबो दोङो हाना दोनाखै नै अखा बोथोरावनो थाइजौ दंफाङावहा गाखोलायनानै हानदों नुदोंना थाइजौ हानग्राया थाइजौ हानग्रानि खिथुआव नैया दांना हानो इदि फुसना हानो सिरि आरो गबाय गैला नै पेनखौ बख'नोसो नाङो ना थाइजौ थाइसेल' सिरिनो थाखै एसे गानले जादोंना थाइजौ फुङाव दासो सिरिदो गोदो गोदोरा साला दासो सिरिदो लाथ्रा गोदो गोदोरा दोनाय ओंखारदो गैलाबा ओंखारदो फिस्ला दे मोजां ओंखार इबो नामा रानि थाइजौआ बाल्थिंसे हानबाय लोगोफोर आरो हाननायबा दंबावोसोमोन दा हानथ'ला माब्लाबाफोर जानांगौ दा लेमनिसै आरो खाजि जानो नुनायावहा गोथां ओमफ्राय गोमोनसो सिङावहा दा लेमबा जागोन आरो मोजाङै संख्रि गलायनानै बेखौनो जानो नों जा गोथाव जाखादों आयु पुस्तक बेलेग पेकेट होयो खाथियाव होनो इ बुस्थुजों संबा माने ना संनो रोङि मानसियाबो गोथाव जायो माने जेनजार बुस्थु थायो 125 थाखा लायो हा खामफ्लाया दं खामफ्लाय लानांगौ माने हमना मोनाखै फ्राया गेलेनानै फाग्ला जानायखौ मिथिना मिथियाखै हाय बे सावदों गेलेयो नामा नोंसोर गेलेनो मस्त थाइजौखौ एम्फौजों मानसिजों सेलायलायनाय जादोंना जानाया लोगोफोर एम्फौआबो दोखो जाखादों मानसियाबो जायो फिसा हांनाय नै एम्फौ जानायबो ओंखारदों नालाय आधा बासिनानै एसांखिनि ओंखारबाय दा जानोसै आरो
संख्रि बानलु होआखै होन जों जा गोथाव जाखागोन दे संख्रि जादों होनना जायाखैबा सानाखैबा हेलौ लोगोफोर थाइजौ जाखांबाय जाखाबाय आरोना उदै बुंलायबाय मोदोमखौनो गिलिर मोनलायबाय एकदमबारे दायो थाइजौ जानानै एसे बेरायनो थांनि आरोना गामियावहा फोथार नायनो थांनोसै थाइजौखौ जाखांबाय नालाय एसे गामियावहा फोथार नायनो फैदों लोगोफोर जा मोजां आयु लामायावहा गामिनि लामायाव थाबायबाय थादो नै बिबोनांफोरजों बेरायनो फैदों जि मोजांखा माबा बरमानि खिनिबो जोंनि गामिनि लामाया जा साफाखा मालाय अखा हाबाबो लेथ्रा जायाखै नाथाय जि साफा लोगोफोर मानो सां जिरायनाय सकआव थांनायाव सक दङ ना इयाव भाजाबो जाना फैनोसै सानस्रि थांनायाव नाथाय गामिनि माबाफोरानो जि साफाखा बरमायाथ' गाथावथारा दा लेथ्राथार जादों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर